Hey guys, Khulumbai, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअआ जाहैगोन अमा लाभार आरो नाफाम लाभारफोरनि थाखाय। बिदिब्ला भिडिअनि थाखाय देलायनोसै आङो। बेबायदिथ' भिडिअ खालामनो हानाय नङा। बेबायदिबा बुख्राग्रा मोखां दाला मोखांखौथ' मा होनबावनो आरो बेसे बासि जाबावनो। बेखायनो एसे देलायनानै भिडिअखौ बानायनो होननानै सानबाय आङो। स्टार्ट खालामसै थुदो। दायो एसे मोखाङाव आटा मैदा सदा बेसन सेसन सब लगायजोबनोसै बिनि उनावसो एसे नायथावथाव जागोन। नोंथांमोना नायदो मा फोनो। आरो बांसिनानो आंखौ रिक्वेस्ट खालामदों जे आंनि डेइलि मेकआप बिदि भिडिअ खालामनानै होनांगौ होननानै। सोर नोंथांमोना आंनि डेइलि मेकआपनि भिडिअखौ नायनो लुगैयो कमेन्ट खालामनानै बुं, अब्लासो आङो बानायगोन। दाख्लै टेक्ला थानायखाय बेखौ बर'नो हाबाय जोब्बाय। एक्चुलि आं लायनो टाइमखौनो मोनाखै। टाइम मोनाखै माने बाराद्राय बिजि नङा आङो। होमबाबो बिराद बादुलिना बादुलिनि थाखायनो लायनो टाइम मोनाखै। होमबाबो हाबाय। ओमफ्राय आंनि आसुगुरखौ नुदोंना? नै गाव सुजुनानै मोसाजोब्बाय आं रागा जोंनानै। रागा जोंबाथाय आं बिराद डेन्जार माने कालि माथा कालि जायो आरो माने। ओमफ्राय इथिंनिखौ खामाखै खिन्थु इथिंनिखौ नायलाय लामब्रबो अर सजोब्बाय आं ख्राम ख्रामनो। सोरबाफोर आसुगुर हानो टाइम गैयाबा हेल्पार नांगौबा आंखौ लांनो हागोन दे। खिन्थु दंना होनासो। नै देलायखांबाय। देलायखांनानै दा दख'ना गाननोसै। नै दिनैनि भिडिअआवहाय आङो दख'ना गानबाय। मानो होनना बुङोब्ला आंनि साबस्क्राइबारफोरनि थाखाय आं जेखौ खालामनो हायो बिसोर बांसिनानो माने आंखौ माबा खालामदोंमोन, रिक्वेस्ट खालामदोंमोन जे दख'ना गाननानै भिडिअ बानाय। स' गानबाय आङो। ओमफ्राय नै बेवहाय रुखानाय नैबे जाबाय बर'नि खाजा अमा राजा। स' बिखौ दिनै आं बानायगोन। नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन जे आं माबायदिहै बानायलाङो। ओमफ्राय बेखौ जास्ट फोरोंनायनि बा माबा मोनसे बिदि माबानायनि बिदि नङा। मानो होनना बुङोबा आं एसेबां रोंखाया संनायाव। खिन्थु नोंथांमोननि थाखाय आरो बांसिन माने बहुत रिक्वेस्ट फैदोंमोन अमा बेदर संनायनि आरो नाफामनि। बेखायनो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय। ओमफ्राय दायो जोङो स्टार्ट खालामसै संनायखौ। गिलायलायबाय आङो। थाव जे साराया जोंहा अलमस्ट गुदुङानो जाखाबाय। दायो थाव होगोन। बेखौथ' फोरोंलायनाया गासैबो मिथिखायो, होमबाबो होनबाय आरो। अमा बेदराव एक्चुअलि अमा बेदरा बिराद मेजेम खा नालाय बारा थाव नाङा। फन फैदों नोंनिया दिस्टा। दा जोङो थाव गुदुं जाजासिम दसे वेट खालामथ'नोसै। थावा गुदुं जाबाय। गुदुं जानानै ओमफ्राय पियास होजानाय जाबाय। पियास होबाथाय खारखायो आङो। मानोना मोखाङाव दाग जाना थागोन दा। ओरैनो असाइसखा आरो जुदि पियास खामफ्राम जानानै थाव सेरदेर जानानै जुदि आरो बोरैबा जाय खामब्रेंब्रेंनो जानाय नङाना। ओरैनो दाला मोखां सेस जागोन दस'। बाक्सानि बायदिसो रायलायनोसै आं। धर' सेस जागोन दस'लै मोखाङाव बिदि थाव सेरदेरनांगौबा। धर' जानाय नङालै। सरि दे आङो मा आरोना लाइफआव मिनि खुसि थानांगौ। स' नै दायो अमा बेदरखौ होनोसै। नायदो आरो नोंथांमोना। ओमफ्राय नैबे सारायखौ नुनानै मिनिनाङा। मानो होनना बुङोब्ला बे साराया एसे बुख्राग्रा कालार हालदै नांलायलायनाय। सुदो आङो बिराद बोलो होयै मानसिनानो सुदोंमोन खिन्थु बारा गुफुर जायासै। बे साराया मा फैबाल' गुफुर जायो। ओमफ्राय आरो खामानि मावग्राया फैबा गुफुर जायो। दायो खोबनानै दोनथ'नोसै दसे, बिनि उनावहा संसै बरियाके। बहुत मानसिफ्रानो आंखौ रिक्वेस्ट खालामदोंमोन। बेखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै गासैबो रोंखानायबाबो आं बेखौ फोरोंनो थाखाय बा बेबायदि संनाय जायो बेफोरबायदि बुंनो थाखाय भिडिअखौ खालामनाय जायाखै। एक्चुअलि बहुत मानसिफ्रानो आंखौ माने रिक्वेस्ट खालामदोंमोन इदि आंनि बेदर संनाय देखायनांगौ, ओमफ्राय आरो नाफाम संनाय देखायनांगौ। बेखायनो आं दिनै देखायनोसै। आं दहायबो बुंखांखाबायमोन एसे, होमबाबो बुंबावबाय आरो खेबसे। आंनि खानाय मालिनजोंबो खानायसो सिरिगोन ना बेदराव।
बेदरा जोंहा एसे संख्रि होजानाय जाबाय संख्रिखौथ' सोरबा सोरबा फार्स्टआवबो होयो उनावबो होयो आं बहुद संनायफोरखौ नुबाय खिन्थु आंनि संनाय स्टाइला स्पेसियेलि गेमस्रि दैमारिनि बेदर संनाय स्टाइल माबायदि सङो हालदै संख्रि होबाय बिदि एरबाय ओमफ्राय बिनि उनावहाय मा होगोमोनथाय भइस अभार खालामनायावथ' बावबाय खोबना होबावनोसै दसे ओमफ्राय दा बेदरा इयो दसे माबाबाय थाथोसै ओमफ्राय दा खिरखाबो गैया बेयाव ओमफ्राय माइरं सुनसै नै जोसा माइरं जोंहा मामाया होफैनो सरि आइया जोंहा आइया दाम्बां मोदोमखायो आङो मोनसे सोलोंना लादों आरो जायफोरा ओंखाम संनो रोङा जेनेबा बांसिनानो संनो रोङो होमबाबो आरो जाय उन्दै गथ'फोर जेनेबा आंखौ नायो बिसोरखौ आं बुंनो सानदों माने ओंखामखौ माने आङो नै आखाइजों नै संसन होयो आरो ना मैखौ होमबासो मोजां जायो माने ओरैनोथ' मिथिला आरो माबायदि सोरबा गुरै जायो सोरबा गोरा जायो आं एसे फ्रोमफ्रोमखौसो जायो आरो ना नोंथांमोना माबायदिखौ जायो आं मिथिला होनोसै सदे मोनखांबानो थाब थाब मोनजानाय बायदि क्लोज खालामनानै देखाय माने केमेरामेनाबो केमेरा गर्लसोना केमेरा गर्लाबो मा होनो गोदान बेखौ फोरोंबाय थानाङो ओंखायनो खोन्थादों आङो बिदि खाथियाव लानो खाथियाव लायखो ओमफ्राय नै बेवहाय इदि सामब्राम गुफुर गथा गथा होनायखौ मिन्ना दे बेयो आं जानो थाखाय होफायो माने बेदरनि जितु रस आरो जितु स्मेला बे सामब्राम गुफुराव हाबजोबोना तामाम गोथाव मोनजायो आङो ओमफ्राय आरो मालाबाथ' आं इदि गथा थाइसेखौनो होना होयो माने बिराद गोथाव मोनजायो सोर सोर नोंथांमोना बिदि जायो आंनो कमेन्टआव खोन्थाहर दे आं नायगोन ओमफ्राय नै लाइखौ होबाय लाइखौ होनानै संसिगोन लाइआ बोरैबा गोथाव मोदोमदोंमोन बोरैबा लाइनि मोननै जाद थायोना मोनसेया बारा मोनामा ओमफ्राय मोनामा नङा ओमफ्राय मोनसेया बिराद मोदोमो बे बिराद मोदोमदोंमोन आरो बिराद गोथावखामोन जानानैथ' तामाम नांखादों आङो अमादो लाइदो आयौ सोर हानोलै जानायनि खेत्रआव सोंलै मायो गोथाव नङा सब मिथिजोबो आं खालि बोरमा बेदरखौल' जाया ओमफ्राय खुसिया जाया ओमफ्राय आरो मागुर ना जाया बेल' बाखिखिनि सब जायो ओमफ्राय बाखिखिनिखौ खिथाला दे माखो जाया मेनखौ खोन्थाखाबाय जासिगोन दे 1 2 मोनसिगोनानो बेदरा बेखायनो आङो रेडि खालामखाना लानोसै दुन्दियाखौ हानानै लानोसै आसुगुर गोलाव लाबाथाय बिराद डिस्टार्बलै हानाय मानायाव उपाय गैया होमबाबो एसे साइज देखायनो थाखाय लानांगोन उपाय गैया बेखायनो अब्लाबो मावनानैथ' जाखानांखागोन मानो होनना बुंबा मानसिया गासैबो जोङो लेबारसो उदैनि थाखाय उपाय गैया डेन्जार साइज नुखादोंलै हारसिंनो आधा जाखादों आङो इसोरनो एसेल' होदों आङो तामाम गोथाव जाखादोंमोनलै खिन्थु आं थगायखायाखै दायो जों एसे दै होगोन एसे दैखौ होनानै माने फोमोनगोन आरो दाखालि सोरबा आंनो खोन्थादोंमोन माने दैखौ बारा होबा गोथाव जाया मैगङाव बेखायनो एसेल' होनांगौ माने आंबो ना एसेल' होनानै फोमोनगोन आरो जाबाय बारा होना ओमफ्राय ना अरखौ तामाम बारायना होबाय आरो
नोंसोरो मा होनो बे सारायखौ नुनानै बारा माने साननाङा जे मा लेथ्रा सारायखौ देखायबाय थादो होननानै बेखौ आङो दायो बे भाजि संखानाय दंमोन बिराद बादुलिखा नालाय सुला आरो बेवहाय एसे थाव दङमोन ना ओंखायनो एसे सेप्रा जानाबो मानसिया सोलिनो रोंनांगौ होमबाना मानसिया लाइफआव साक्सेस जानो हायो मानसिया लाइफआव माहाजोन जानो हायो थाव एसेजोंबाबो जेनेबा एसे खामानियावथ' फैगोन ना थाव होदेनसै बास संनोसै जानोसै नाफामानोथ' बहा दोननांगौमोनथाय मामिया सरि येस नागिरना मोनबाय नै हा नैबे जाहैबाय नाफामा साननैल'सो जादोंमोन होफैनाया ओमफ्राय साननैयावनो नै बिदि जोब्बाय बिराद जाखायो आं एनि टाइम माने ब्रेकफास्टआवबो जायो लान्चआवबो जायो बिदि आरो संनोसै नाफाम राजाखौ थावखौ होखांनानै गोसोम बोरै अब्लाबो उपाय गैया ओमफ्राय नै बिदि सारायखौ बिदि फिलिंबा गावखौनो एकदम मास्टार सेफ बायदि मोनलायलायो आरो बिराद गाजाले ओमफ्राय नैबे गोसोम जानायनि जाहोना नैबे आलु आरो गरसि बे गरसिखौ ओरैबायदि गोथाव मोनो आं अबेसे आं माबे बुस्थुखौ गोथाव मोनालै सबखौनो गोथाव मोनो आङो पियास होनानै नै दायो नाफामखौ मादि सङो नायदो सोरबा थाव होआ माने आंनि लोगो सानैसो दङ आरो क'क्राझारनि बाक्सानि बिसोरनि संनाया माने एसे आलादा आरो ओमफ्राय आंनिया एसे आलादा जेनेबा माने जायगा लानानै नङा न'खर बाय न'खर संनायफ्रा एक्सट्रा बेलेग जाखायो आरोना बे आंनि लोगोआ जाहोनाया रुनानै इदि जाहोदोंमोन आरो खारै होनानै तामाम गोथाव मोनजादों इनिखौबो खिन्थु आंनिया नै इदिसो आरो थाव होबाय थाव होनानै पियास बानलु सामब्राम गुफुर इदि होबाय ओमफ्राय नाफामखौ दसे एवदबनानै खारै होबाय दै होबाय बास मोनबानो जाबाय तामाम इजि मेगि संनायनि बायदि ओमफ्राय इदियावनोथ' देन्जार जायो फुङावबो जायो बेलासियावबो जायो हरावबो जायो मोदोमनायानोथ' मानो एसां गोथाव आयु देन्जार गोथाव मोदोमखायोलै बिनि इसेबां आरो आंनि फेभरेटआ बेदरफोरनिख्रुइबो आङो ना गोरानखौ बांसिन गोथाव मोनखायो आरो ना गोरान थाबाथाय आंनो जेबो नांखाया देन्जार गोथाव मोनखायो आं बुंदोंना दहयो मेगिनि बायदि 2 मिनिटावनो मोनो नुबाय दा देन्जार थाबनो मोनखायो बेखायनो आं बिराद गोथाव मोनो जाय बुस्थुआ थाबनो जायो बिराद गोथाव मोनखायो आङो ओमफ्राय नै दायो रेडि खालामसै जानो थाखाय अमा बेदरजों लायदो बरनबाय ओमफ्राय दा नाफामखौ बरननानै लांसै होगोन मामाया खालि लाबोना फैनाय खारै मामाया होनदो मामा गोलैयो मामाया होनदो देन्जार कारानो बे खारैया ओमफ्राय सपासेल' हो होनना बुंदो आरो मानो बिदि आङो एसे दै होनोसै मा गोजौले नायलाय फेसखौ नुवा मा खालामदों आरे नों इउनिफर्म गानाखै नामा इउनिफर्म गानदों ओंखाम उखैबाय नामा सना माथोखौनो होजायालै आं बिराद जोंहा फंबाया बारा रायलायखाया एक्सुवेलि हब्राब्रा बायदि नै दायो हायखांबाय ओमफ्राय आं माबा मोनसे बाखि थानाय बायदि मोनबाय थादों मा बाखि थादों मिथिबायना मिथिनो लुगैदों ना बुंमानसै आं मा बाखि खादों दे एक्चुअली बाखि थानाय खोथाया जाहैबाय आं साखियाखै साखिखायनो आं माबा मोनसे खालामनो थालांनाय बायदि मोनदों आरो बेखायनो आं दा मोनसे माने साखिनायनोसै आरोना गोदोदोदखौनो सानसावनो साखिखानोसैलै आङो नांखागौ थगायदों आङो नालाय गोदैबायसो बिलिभ जायाखैलै आं इमान गोथाव संनो रोङो होननानै सोलायाबाथ' जाखाया आरो मा गोलैनाय सोलायनायलै बे आंनि सिक्रेट केरेक्टार मोनदो थेवबो आंनि बे बावनाय हुदाया खारला नामा आं संख्रिखौनो होनो बावदों नाफामाव नै जोंना आइटेम्सफोरा नाफाम सब फेभरेट आंनि बे नाजों आलु बिलाथि बे जाहैबाय अमा बेदर लाइ बे जाहैबाय गरसि आलु भाजि बे जाहैबाय सालाद जानोसै जों आं दायो जानोसै
mwngwn zaten. Naina tutup dulu ya. Terus kalau nanti bara alu जाना है ना तो bara alu जाना है ना aku bilang sih आंनि माबाखौ थोरसिखौ नुबाथाय आंनि प्लेटखौ नुबा ओरैबायदि बुरजा नायनाय मा दोङो गरसि आलु फ्राय खालामबावदो बेनिखायनो जानोसै नांगौबा लाखा माने सासे अमा जायै दङ बिराद डिस्टार्ब मोनो बिदिबा सोरबा माबा मोनसे जायो सोरबा माबा मोनसे जाया दांदेर दुंदेर माने आंहा साननो हानाय गोहो मा होनो यादासा बारा मोजां नङा आंनिया माने एरला एरलि एरफ्लाङो आङो ओमफ्राय उनाव बि जाया आंहाबो आरो दुखु मोनो बोरैबा बिराद प्रब्लेम मोनो माने आं बेखायनो बे माबा जादों सना ओंखाम जाफैदोलै Otiklah. बिदिनो ल'सो फैगोन बिसोर अमालाय जाबायथ' खैबार बुंबाय थायो मिथिबाय दा अमा लाय होननानै खैबार बुङो साला अमा आरो लायदो रावबो हाबखाया Nunggu nama nani? आरो दा सामसजों जानायखौबो बखिलाय आसुगुर गोलावखाय आसुगुर गोलावाव मैला हाबना थानोबो जानो हागौ खिन्थु आंनि बे उदैया बे आंनि खुगाया नेना थानो हाया आसुगुर साफा खालामनायखौ बेखायनो आङो जल्दि सामसजोंनो एकदमबारे मोखा मोखि जायो उखा मुखाखै बुजिबाय मोनफैबाय जोंहा राजाया ओंखाम उखैदोंमोन जोंहा हा ओंखाम उखैदोंमोन ओइ नै आं अमा बेदरजों लायदो संनाय तामाम गोथाव जाखादो इखो जा नाफामखौ दोनासै आं नोंनो दे नाफाम जाखाया इखौ लायदो जागोन इखौ जाया अमा बेदरजों लायदो जा दे गोथावथार उदैया दामान गोदोर जाखाबाय स' दायो जों जाखांबाय ओमफ्राय थेंक इउ स' माच जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय थेंक इउ स' माच साबायखर नोंथांमोना आंखौ इसेबां सापर्ट होदों बेनि थाखाय दा नै 50k साबस्क्राइबारबो जाहां जाबाय जेब्ला आं बे भिडिअखौ होगोन अब्लानिया किजानि 50 साबस्क्राइबारनिबो बारा जागोन साबस्क्राइब खालामनाया स' थेंक इउ स'